खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बड' निउज आपडेट चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ मा कामाख्या देवालयनि बिबानगिरिफोरा थानसालिनि मुङाव अनलाइन फुजा होग्रा गनायथि गैयै वेबसाइटफोरा आरो मबाइल एप्लिकेशनफोरनि बांलांनाय ट्रेन्डनि बेरेखायै मोनसे रायजोआरि सांग्रांथि रादाब फोसावदों। बे प्लेटफर्मफोरखौ सिबियारिफोरनिफ्राय नंखाय दिन्थिफुंनायनि सिङाव गोबां बिबांनि रां बिनाय नुनो मोन्दों। थानसालिया गोसो होनानै बुङो दि बेफोरबायदि हाबाफोरा आयेन बायदियै गनायथि होजानाय नङा आरो रायजो-राजानि सांग्रांथिनि थाखाय खावलायो। सिबियारिफोरखौ थानसालिनि मुङाव अनलाइन फुजा सिबिथाय होनायनि दाबि खालामनाय जायखिजाया वेबसाइट एबा एपफोरजों नांजाबनायनि बेरेखायै सांग्रां जानो खावलायनाय जायो। अनलाइन फुजानि थाखाय खालामनाय जायखिजाया राङारि लेनदेनफोरा गनायथि गैयै आरो जानो हाथाव थगायसुला होननानै बिबानगिरिफोरा फोरमायदों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ सासे बर' सिखावआ आसाम पुलिसजों आथिं थोंसे गावफायजादों। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बक'नि लामपारायाव हर गेजेराव मोनसे सोमोनांथाव खारखुमानो नाजानाय जाथायाव आसाम पुलिसआ 36 बोसोर बैसोनि केनाराम बसुमतारी मुंनि सासे दुथां डाकातिनि सायाव गुलि गावदों। बसुमतारीया पुलिसनि आवथानिफ्राय खारखुमानो नाजादोंमोन, जायनि फिथाय महरै बिथांनि आथिंआ गुलि नांदोंमोन। बिथांखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल (जीएमसी) आव लांनाय जादोंमोन। आसाम आरो मेघालयआव दायगोनां खामानिफोराव लोब्बा थानायनि थाखाय मिथिजानाय बसुमतारीया कामरुप पुलिसजों हमजानाय एटिएम सिखाव हान्जानि मोनसे बेंखननि बाहागोमोन। बे जाथाया 23 जुन 2024 खालि फुंनि 4 रिंगायाव जादोंमोन। एक्स-रेआ गोबां पेलेटजों लोगोसे बिथांनि आगदा फिमाराव फ्रेकचार जानायखौ रोखा खालामो। जीएमसीएचआव डक्टर पराग गगैआ बिनि फाहामथायखौ नायगासिनो दङ। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ दिनै एबसुआ गवालपारानि दुधनैआव बनजार लानानै सोमावसारगोन। नोंथांमोना बयबो गोसोआव दं जानो हागौ थांनाय 3 मे आरो 5 मे 2024 सानै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो हिरनमै खाख्लारिखौ बुथारनाय जाथाया जानानै थांदोंमोन। जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ सान्दुं बार अखानि गेजेरजों सुबुं गौमा खालामनानै सरकारनि खाथियाव दाबि खालामदोंमोन। जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ गोब्राब साजा फोसावनांगौ आरो बुथारग्रा दायनिगिरिखौ फासि साजा फोसावनांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। लोगोसे हानजायै जिनाहारि खालामजाग्रा नखरनो साफायाव 5 लाख रां आरो बुथारजानाय नखरनो 20 लाख रां होनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि दैखांनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम जाथाय जानाया गोबाव सम जानानै थांबाय, नाथाय आसाम सरकारनिफ्राय दिनैसिम आसा खालामनाय बायदि जाथायनि थार बिजिरनायखौ मोननाय जायाखै। बेनिखायनो थार बिजिरनाय मोननो थाखाय दिनै उन्दै हिनजावसानि हानजायै जिनाहारि खालामनाय आरो हिरनमै खाख्लारिखौ बुथारनाय जाथायनि हेंथायै एबसुआ फिन बनजार लानानै सोमावसारनो थांखि लादों होननानै दिपेन बर' बिथांखौ प्रेस रिलिजनि गेजेरजों फोरमायनाय नुनो मोननाय जादों। आसाम सरकारा थार बिजिरनायखौ थाबै होनो हायाब्ला इयुनाव हांगार स्ट्राइक खालामना सोमावसारबावगोन होनना फरायसा आफादगिरिया बुंबावदों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ आसामनि मरान गामिनि सुबुंफोरा मबाइल नेटवार्क मोनियाव बिफां सायाव गाखोना रायलायनो गोनां जादों। आसामनि मरान गामियाव मबाइल फन थासेयावबो गामियारिफोरा हरखाब फन कल आरो मिडिया शेयारिंनि थाखाय नेटवार्क कभारेज नागिरनो थाखाय बिफांफोराव गाखोनो गोनां जायो। जिअ', एयारटेल आरो बिएसएनएल बायदि टेलिकम जगायग्राफोरनिफ्राय सिबिथाय मोनैनि थाखाय गोसो बायनानै लाइमोनफोरा कल खालामनाय समाव दालायफोराव जिरायना थायो। गामिनि सुबुंफोरा डिब्रुगड़ जिल्ला कमिशनारनि मावख'आव आर'जलाइ होदोंमोन। नाथाय बिथांमोननि आर'जलाइफोरा फिननाय मोनाखै। बे थासारिया गामियारि ओनसोलफोराव डिजिटेल फारागथिखौ दिन्थियो, जेराव डिजिटेल इन्डियानि मुगायावबो फोनांजाबनाया मोनसे जेंना जाना दङ।